सालि फरायनो लाग्रो होनबा मानिया औ आइ आंनिनो गोरोन्थि हामा आइ इदि नांलायबा न'आव फैनो हौवानि न'आनो नोंनि न' ओहो आयै आं थाङा ओइ नालेंखर बिफाङावनो फासि नांना थैथां नोङो दासो सालि हाजि मिनिग्राया दासो गाबदों बिमा बिफानि बाथ्रा खोनासङाथ' मोखां सुहैथां नानिनो फन हरलाबायनोसै आं सोर फन हरलायखोबा हि माथो आइसोलाय हेलौ आयै हेलौ आइ हेलौ आइ हाबाखौ आघोननि 1 खालाराव लाबायमोन आं हेलौ आइ मा खबर आंनो हाबायाव मा हरगोन मा हरनो हागोन आंलाय नेक्लेसखौनो बायना हरगोन आं 5,000नि आयै इमान खमनिया जाया खारखोमानाय मानसिनो हरा आङो एसेबां दामनि है बिदिबा आं थाङाहाय फैयाबाबो अरजाया नोङो आंहा 5,000नि दख'ना बायना लागोन ओमफ्राय फैमारगोन ना फैमारा आंबो खामानि मावगासिनो दङ दे होमबा दोनथ'दो फैनो लुगैखादो जा खबरखौनो ख्लाब जाखादो जा दे दोन उनफोराव हरबाय था नानि सज'नि मोनायाव फैसा लायनो थांनि आं जागोन दे आयै थाब फै ओंखामफोरा संना दोन ओं दे आयै बाजै ओइ बान्दरि नुखायाखै नामा जालाय लांलाहाय आंना मेगनफोरानो फैसानि थाखायनो नुलाय लांला थौ थाब फैनांगो नुवाखै आंना फालिफोरानो जिल्ला जिथा जालांजोब्बाय माइरं बायनोबो जोंहा मा खस्थ' जाबायहाय न'खराव माथो बिहामजाबो ओंखारनानै न'आव संफैनो गामिनि बिहामजोफोरा बिदि जाखायोहाय मिथियाना आङो अरे भाई रिवाइव करो मैं लड़की हूँ अरे जोन आ गया भागो आयै थैबायसो आयै दिनै मार माइनास जाबाय हायरेंआव गेलेनानै गेलेला आं बे खोनसै आं फैसा लांफैजानो गिनानै दरजाखौ मारिनानै दोनदो खोमा ओइ सज'नि हायथु दाउ बिमा रानि मिथिखाबाय होमा जों फैनायखौ जिरायफै मिथिखाबायमोन जगोन दे जिरायनो बोरो जोंनो फैसा नांगौहाय फैसा गैथ'वाहाय जोंनो फैसा नांगौ हाजिराखौबा थाब लानो हायो जोंहा बाजैखौ न'खै सेरेब सावनासो न'खर सालायो गैया आं दा मबाइलाव रिसार्जखौनो मोनाखै नोंसोरखौ हमथालायनानै आंहा सिं साजोबनानै दङ सिंस्रि बुगाजोब्बाय आंना गैला डक्टरनोबो आंहा मुलि बायनायनि फैसाखौनो होनोनो हायाखै 100 दं जानांगौ दंबा हरदोहाय बाजै जा माइरं बायग्रा जाबाय दे आं गाबोन हैसिगोन मा गाबोन दिनै नांगौ जों फैसाखौ गैया होनदो थां गाबोननो मोनगोन फैसाखौबो थाब बोनाया एखानो बिहामजा खारजादा बिसना थैनो थाथ'थ' बाजै गाबोन होबानो जाबाय दे दाउ अमा बोरमा गासिबो लांजोबगोन जोङो लामाफोराव नुबाबो इसेनो ओइ बाबु न'आव दंना गैया बिहामजोखौ लायना फैफिनदो थां मा आयै थां बिहामजोखौ लायना फैफिनदो औ आयै आं दा लाना फैनि खावब्लिया आं नोंनाव माबा मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन मा सोंनो आयं सोंजागोन नोंखौ जोंहानि न'निफ्रायनो हाबा हरनो सानदोंमोन आं मा आयं सोरजों बुंलाय थां खामानिफोरा मावहैग्रो उनाव खोन्थागोन आं खोन्थाबानो जायो दे उनाव खोन्थागोनानो होनदों आङो दासो सानब्लाबो आगोल नुनाय नंला बियो गोसोआव गुद नांखासिगोन बियो
बिदिब्ला दा खावब्लाया मा जागोन? आदा दाख्लैनि समाव माइ गायनो फैनाय सिख्लाखौ आं बानायना होदोंब्रा जागोन दे जागोन न'आ बेनो बेयावसो आंनि फिसाजो लांफैबाय जावैसो नों लांफैदो मोजाङानो जादो दे जावैसो बुजिलायबायबा फिसाजोखौ लांदो देग्लायनिफ्राय आरो इदि खालायबाबा फेन्दा सेन्दा बोखावगोन आं खालामथारालै आइ गावासो आंनि फिसाजोखौ लांबा बिदि खालामनाङा खालामलालै बेयावसो नानि जि जोमफोरा सोहैदो ओहो आइ आं थाङा आंनि फाला नोंनो थांदो सोर सिखायनाय नोंखौ बिदि हो सोर सिखायनाय नो थाङाय ओहो आइ आं थाङा थाङा होनदों हामा आइ हिन्जावनि फिसाया नो आं थाङा ओइ मा थाङा फै लाना थां जावैसो लाना थां फै नोंखौ लांफैबायानो आं थाङा आखै थां नानि थां आयौ हाबा जानाय मानसिया न'आव थाफैदोंमोन खोमा हाय थु आंबो दोनलांदों आयौ गावसोरबायदि गारलाबाय नामा आदा खावब्ला थाथ'लाय मा आयंआ सोरजोंबा हाबा होनो नागिरदों हा सोरजों जिया आंबो नोंजों आंजों मोनलायबा मा जागोन जियानो जा जों आयंनाव सोंनांगोन थां माबार खामानिया मावो थां सानैसो जमा सोंगोन जागोन दे जागोन ini ada खावब्ला आयंआ मा सानैसो जमा आयं जों माबा सोंनो नागिरदोंमोन मा सोंनो आयं आंखौ सोरजों हाबा होनो नागिरदों आं मा होनबावगोन नोंनि खाथियावनो दं खावब्ला जोंनि साननाया जाफुंसिगोन आरो नोंसोरखौ आघोननि 2 दानावनो हाबा होनाय जासिगोन जागोन आयं खावब्ला आरो नों आंनि बाथ्राफोरखौ मानिजोबनांगोन जागोन दे आयं उनाव आरो माबा मोनसे जायोबा मोनगोनसो दे टेनसन लानांलालै आयं दासो गोसोखौ गोजोननाय मोनलायबाय बिसोरो आयै आं बिहामजोखौ लाफिनबायमोन ए लाबाय फिसा बिहामजोखौ बबे बोरो बिहामजोआलाय न' सिङाव हाबबाय आयै बबे कुलुं खिनियालाय ओइयाव जयथ' बेग हर आंनो न'आव हाबखाबायानो मालाय फैग्रा फैग्रि है नोंनि थाखायनो जाजोब्बाय गासिबो दे जाबाय दे बिहामजो देग्लायनिफ्रायफोरबायदि खामानि दा मावसै उनथिदो दे जाबाय दे बारा गाबला गाबलि खालामबाय थानाङा फैदो फै गाहायाव गासिबो दे बिनानाव जागोन दे
आदा नोंबो थाब दे थांसै आदै मादै लोगो आइ नोंखौ खुलुमथारसै आं दे जाबाय दे बिहामजो सिखारदो आफाजों अबाव थांदो दिनैलाय मौ थांखोबा दहायनिफ्रायनो गैयासुन दिनैनिफ्राय बेफोरबायदि एना एनि दाजासै आरो नोंनाबो जौ लोंनाया गारदो जागोन दे जागोन दे